Hello guys, welcome to my MK YouTube channel. Nwngtangmwna boikwobw आंनि MK YouTube channel बरायग्रोनाय जाबाय. दिनैनि फार्स्ट गिबि ब्लगा जागोन बबाव थांगोनलाय? जोङो दा जों माने गोदान ओंखारनाय जोंनि कार्बि आंलंनि वाटारफल गोदानाव थांनो नागिरदों. नामखौ मिथिया ना? नामा मामोनथाय दा थांनासो मिथिगोन, जायगायावसो मिथिसिगोन. नुहैफेराखै गाइस. खिन्थु जों ओरैबायदि सान्दुं गाइस, बिराद सान्दुंखानो जों थांनो नागिरबाय. आंनि इउटुब चेनेला गोदानसो गाइस, एकदमबारे दाबायना होजोबदो, थुखोलाय खालामजोबना होदो, एसे मेल्ला साबस्क्राइब खालामना होदो, सापर्ट खालामदो बयबो. Godan naman? Jahwikw. Thank you. Dapat सहैयाखै. जोंनि बेयाव थाव सोनो नागिरदों आरो ना. बेयाव आरो सोंलायदों, माने बबे जराव बेबायदि होननानै माने जायगाखौ ओरैबायदि गोजौ आरो ना, माने नायलाय. Wow, गारियानो मानखोनो हाला, बिनिखायनो माने ओंखारबाय, हारसिं सालायलांबाय बिसोरो. नायलाय बेसेबां गोजौ, एकदमबारे माबायदि. नुवान माथो जोंथ' दे लाल'लाय, लाल'ब्रा नों लाल'. बाइकखौ लाखिबाय, बिनिफ्रायनो थाबायलांसै. गारि दोननानै आरो आधा घन्टा थाबायबावनांगौसो होनदोंमोन. दाबा बेसेबां गोजान मोनथिया, दा आधा घन्टा लागोन ना बेसेबां लागोन. गारिखौथ' थिखोबोथारबाय जों. Mengglisibay, kari salay. Hazar jauh di perina basin rai ho nih notok mati jo. Mungkin norak deh sih. Oi, leh noa.
मेंखाबाय गाइस बिराद मेंबाय अब्लाबो नोंसोरनो खोन्थालांसै जों जि जायगायाव फैदों एक्चुअली जों बेयाव मानो खस्थ'बाबो फैदों बेखौ उनाव खोन्थागोन आरो ना गाइस थाबायगासिनो दं दाबो मोनानो माथो दहाय सासे लामायाव लोगो मोननानै सोंदोंमोन माने बियो होनदों बारा गोजान नंला इदि होननानै खिन्थु जोंसो सान्दों बारा गोजान जानाय नंला खिन्थु बेसेबांसो गोजान दंबावो बेखौथ' हमनो हाया दा नुफेराखैबो जों माने नागिरनानैसो फैदों बे वाटारफलखौ माने गोदान जों नुनायावथ' माने बिराद मोजां आरो ना बारा फेमास जाथ'वाखै बियो नायलांबाय थादो नुयोबा जोंबो नोंसोरनो खोन्थालांबाय थानोसै गैला लोगोफोर गैला आरो थेर बेथेर जिफैजोबनोसै मेंग्लिनानै दानि सासे आरो मानसिनाव लोगो मोननानै माने सोंबाय माने बिजाय नङानो माने गारबोबायनो बेसेबा गोजानावनो जोङो गैला आरो दिनै माने लोगो मोनहैगोन ना मोनहैला नायलांबाय थादो होमब्लाबो जों नायथारनो माने नाजाथारगोन बेखौ सोंला सोंथिबाबो आरो ना ओरैबायदि खस्थ' फैबाय मा खालामनो लाक दंबा माने नुलांसिगोन गैला जाला दुवाल दिनैनो 5 केजि लस जायोबाथ' जों दै लाबोनो बावनाया बिराद गाज्रि जादोंलै फैबायलै जों 9टा जाला गाइस 9टा 11टा जाबाय नामा जासिनदां जों माने ओंखारलांफिननांसिगोनसो गाहायाव गोजानावनो थाबबायनो माने खोन्थानायानो माने उल्था फाल्था बिसोरो माने मोजां असमियाबो रोङा माबो रोङा ना हाजोआव थाग्रा मानसिफोर गाहायाव ओंखारलांफिननांसिगोन नै बिजाय बहुद गोथौखा नै बेयावनो थाफैखानाय ना नैखौ नुदों ना ओरै एकदम डाउन खाथार ओरैबायदि गोजौ गाइस सासेया एकदम गोलैथारसिगौमोन जोंना मले भाइया बिसोर दा माने साथामजों हमनानै लाबोनो नागिरदों आरो ना नै नुदोंना नुहराखै नै बेसेबां खस्थ' माबायदि गोजौ नै गाइस नोंसोर मबाइलावसो माने एसे सरख्लाय नुनो हागौ आरो ना ओरैबायदि गोजौखा माने बेयाव जाफबबाय Oleh, gusi kemarin udah. Ang tuh nunggu kangreng sih senama baik kau tanah sana malah. Nunggu garia rising kasih. Gili be yon thalang pun juga garia. Oh. Noi mulai be yon sa Afrika ngelai dong. Yon nang nani sa kanglang nani manca yon malon cuy. बाइकखौ मोनसे दोनना फैग्रोबाय बिसोरो मोनसेसो लांनो नागिरबाय नै बाइक गंसेखौ नाय मारै माने साब्रै हमना लांनांदों ओरैबादि खस्थ' लामा आन्दायफैनानै जों दिनै माने देखायनो हायाबाबो नेक्स्ट ब्लगाव माने देखायथारगोन आरोना नोंसोरनो बेखौ जों माने नागिरनानैसो गारगोन बेखौ माने नांथारगौ जोंनो बे वाटारफलखौ आरो ओरैबादि मोजां नुदों आरो नुनायावथ' लास्ट गंसे दंबावो नै बेयाव गिलायसो लांबायलां माथो दाबो सफैलायसैलाय इसोर साथामा बाइक लांलाय लाबोलाय खालामग्रा हाजिरा होनांगौनो गावसोरनो दा हाजिरा कल्ड ड्रिंक लोंहोनोसै दे दा मारै मोनखो नों दहाय मारै मोना बिखाखौ बबाव थाहैनि बायदि मोना Action. एकदम लासै लाबो एसे जर जाद्रायदों
बिदि बिल' बिदिनो हगारदो पिसौथ' बिसि मार पिसौथ' Salah, bikhaya mau sebaik bikhaya. सानैयाबो फैदोंमोन ससेयावनो जोंखौ लोगो मोनफैनानै ओंखारफिनबाय बिसोरबो सानैया जिरनानै दंहैयो दंफाङाव नुदोंना नैलाय सोरथो गोलैगोन नागिरदों होनदों बैयाव आं जानायदोंमोन मलाय बे जाफैदोंमोन दा गाहायना जायगाखौथ' जों सहैयासै माथो खालामबावनो थांनायनिसो प्लान जाफिनबायना न'आव थांफिनसै आरो सानैसो थाना फैनोसै सानैसो मोजां सम लानानै फैनोसै दाथ' बिदिनो जाबाय माने जों बेना बे दखाननि मालिकनियाव माने सोंबाय जोङो माने बेखौ लानानै थांफासिगोन आरो एबार जि जोङो एबार फैफिनबा ना नङाबा जों सिनायाना दहायनि बायदि माने गोदाव सोराव जालायगोन आरो दे बिदिबा जों थांफिनबाय थानोसै सानसे नांदों ना सानसे नांदों नोंनाव फैनानै सानसे नांदों ना हेल' गाइस नोंथांमोना आंनि एमके इउटुब चेनेलखौ बयबो साबसक्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो आरो जि जायगायाव जों थांदोंमोन ब्लग खालामनो बेखौ नेक्स्ट एपिसोडाव दिन्थिनो नाजानोसै नोंथांमोना नेनानै थादो